हेलो लोगोफोर दायो आङो बेबायदिनो डायमन्ड जुबिली bbca कालचार श' प्रग्रामाव दंफैयो दायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थाखाय आखायाव लादों जाहैबाय बेबायदिनो गोबांथार एरियाफोरनिफ्राय मोसाखावरि दिन्थिफुंगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअनि दारै गासैखौबो नुलांजोबगोन मा एरियानिफ्राय मोसाफैनाय दा आंनि बेकग्राउन्डजों नुगासिनो दं आंनि उनथिंजाय बिथांमोनाबो गासैबो मोसानानै दिन्थिफुंजोबगोन बिथांमोना गासैबो आंनि चेनेलनि दारैनो नुलांजोबगोन दा बिसोरो गासैबो मोसानानै दिन्थिफुंजोबगोन नै कालचार श' नायनानै लादो नै दाब दाब गामिनिफ्राय बेफोरबायदि सौफैदों आरोना आरो बेजों लोगोसे नै बेयावबो दं बहुद गामिनिफ्राय फैदों आरो दा नायदो बिथांमोनानो डान्स मोसानानै दिन्थिफुंगोन आरो दा दसेनि उनावनो नोंथांमोना नुलांजोबगोन ओरैबो नायनानै लादो नै बहुद आरोना आं दिन्थिगासिनो दं मोनसे एरियानिफ्राय फैदों आङो भिडिअखौ गोलाव देखायनो हानाय नङा ससे ससे मोनफ्रोमबो एरियानि मोसानायखौनो नोंथांमोननो ससे ससे दिन्थिनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना भिडिअखौल' इन्टारेस्टिं लानानै नायलांबाय थाबानो जाबाय चल' दुखुनांथावनि बाथ्रा आङो मोनफ्रोमबो एरियानि मोसानायखौनो ससे ससे होजोबदोंमोन मानो होनना बुङोब्ला
मोनफ्रोमबो मेथाइयाव कपिराइट क्लेम फैजोब्बाय दा बिनि थाखायनो दानफिननो गोनां जाबाय बिनि थाखाय सरि बिहरनाय थाबाय।